Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय अगेन दिनैहाय हल भिडिअ लानानै फैदों आं नोंथांमोननि सेरावहाय आरो नोंथांमोना मिथियो दा मोनसे एपआ इन्डियायावहाय फेभरेट जानानै दङ बेनो जाहैबाय मिशो एप आरो बेयावहाय नोंथांमोना गोबां मोजां मोजां प्रडाक्ट्सफोर मोननो हागोन आरो बेबो खम प्राइसआवनो माने एफोर्डेबल प्राइसआवनो मोजां क्वालिटिनि प्रडाक्ट्सफोर मोननो हागोन जेरैहाय हिन्जावसानि हौवासानि आरो गथ'फोरनिबो गाननाय जोमनाय आरो बेजों लोगोसे किचेनावहाय नांगौ जानाय मुवा बेसादफोर गोबां मोननो हागोन आरो इलेक्ट्रनिक्सनि बुस्थुफोर ज्वेलरी हिल्स बेग्स गोबां मोननो हागोन आरोना खम प्राइसआवनो आरो 1 crore बांसिन इउजार्सफोर दङ आरो लोगोसे 50 lakhsनिख्रुइबो बांसिन प्रडाक्ट्सफोर बेयावहाय मोननाय जायो आरो नोंथांमोना मिथियोना बे एपनि दारै नोंथांमोना न'आव जनानै रां खामायनो हागोन जेरैहाय मिशोखौ नोंथांमोना इन्स्टाग्राम फेसबुक इउटुब गोबां ससियेल प्लेटफर्मावहाय नोंथांमोना शेयार खालामनाबो नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो लोगोसे बेयावहाय रिसेलिं खालामनाबो नोंथांमोना बेनिफ्राय रां खामायनो हागोन आरो जा नोंथांमोना सेल खालामनानै जा रेभिनिउ मोनो बेखौहाय नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टावहाय ट्रान्सफार खालामना लानो हागोन आरो आङो डिस्क्रिप्शनावहाय लिंकखौ होनानै होबाय आरो बे डिस्क्रिप्शनाव होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना मिशो एपखौ डाउनलड खालामोबा 100 रुपिस अफ मोनगोन आरो बेजों लोगोसे 30% अफ मोनगोन स' माखौथो नेनानै दङ जल्दियै थांनानै आंनि डिस्क्रिप्शनावहाय होनाय लिंकनिफ्राय डाउनलडखौ खालामदो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' फार्स्टआवनो आङो नै दायो गाननानै दङ बेयो जाहैबाय एल्बो स्लिप्स आरो कुर्ता स्कार्ट सेट आरोना स' गाहायनिया दा नोंथांमोननो आङो फुल भिडिअखौ दिन्थिगोन बाट आं दायो गाननाया जाहैबाय बेयो कुर्ता फ्रक टाइपनि ओमफ्राय गाहायनिया स्कार्ट आरोना ओमफ्राय स्लिप्सआ जाहैबाय एल्बोसिम नै माने आंनि बडि टाइपनि हिन्जावसाफोरा हाफ स्लिप्सनि गानबाथाय माने बिराद गाज्रि नुयो आरोना आखाइखौ गिदिर गिदिर नुयो बेखायनो आं बांसिन फुल स्लिप्स आरो नङाबा एल्बो स्लिप्स गानो आरोना नैबे सांसां स' देट एसे आंनि लडादा आखाइया एसे होथेजायो आदारवाइज मोजाङानो ओमफ्राय कालाराबो बिराद मोजां जेरैबायदि आङो नैबे पिक्चारावहाय नुखादों बेबायदिनो मोनदों आरोना मेटेरियेलाबो ओमफ्राय आरो क्वालिटियाबो बरिया गस्लाया बेखौहाय बेसेबाङाव मोन्दों मिथिबाय ना 466 रुपिसावहाय बेखौ जुदि आङो गुबुन दखानफोराव गुवाहाटीयावहाय बायोबा ना बिराद दाम बुंगोन आरो बेनि आङो बिराद कम्फर्टेबल दा सामारावहाय जों जुदि बहाबाफोर थाङो माने गाहायनियाथ' स्कार्ट टाइपसो नालाय बिराद आरामखा माने स' नेक्स्टआवहाय दङ नैबेयावहाय आङो भिडिअ अभार गोलाव जागोनखाय नैबेखौ काट खालामनानै लाखादों आरोना स' देट थाबनो जायो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय येल्ल' कालारनि नै कालारा बिराद मोजांथार ना स' बे येल्ल' कुर्तिया सारारा दंफायो आरो लोगोसे दुपट्टाबो दंफायो आरोना माने बे गोजौनि कुर्ति ओमफ्राय बेनि उनावहाय गाहायावहाय सारारा पेना ओमफ्राय बेनि उनावहाय दुपट्टाया दङ बेनि प्राइसआ 706 रुपिसल' बेलेगाव मोननाय नङा बे बेसा ओमफ्राय कालाराबो जेरैबायदि नै पिक्चारावहाय नुदों नोंथांमोना बेबायदिनो एकदम सेम थार आरोना मोजांथार आरो नायनोसै खेवनानै माबायदि मेटेरियेला बिराद मोजां खननानै हरलायलायदो ओमफ्राय दा आं खनफिनबा उनावहाय बेबायदि खननो हानाय नङा आरोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आंजों कालारा सुट जागोन ना जाया माने आंनावहाय येल्ल' कालारनि सालवार सुट बिदि गैया आरोना कुर्ता दङ ओमफ्राय नैबे पिंक कालारखौबो आं सोंनोसो बावगारदों बे पिंक कालारखौबो नङा ना मोनसे मोनसे सोंबाय थाया जिखुनु नोंथांमोना आं जुदि मोनसे मोनसे देखायखांजोबनानै लास्ट टाइम आंनि भिडिअखौहाय नायो स' कमेन्ट सेक्सनावहाय भिडिअखौ नायखांजोबनायनि उनावहाय खिथाहरबानो जाबाय बबे गांसे आंजों समायदों आरो लदादा मानसि दङ बारा बिदि समाया खिन्थु रानथें मानसिफोरखौ ना सब ड्रेसानो समायो लदा मानसिफोरखौ खिन्थु एसे नायनो र' लेक्सार बाराद्राय
बिराद थान्दा आरोना गस्लाया आरो मेटेरियलाबो माबा कटननि बरिया नै एम साइजनि ओमफ्राय बे जाहैबाय दुपट्टायाबो बिराद जेलदेबदेब आरोना आराम थागोन स माखासे दुपट्टायाना बिदि गलांबाय थायो आरोना लाबा बाट बियो जेलदेबदेब थायो आरोना मोजां नै बेबायदि लायोबा बेबायदिनो थाबाय थागोन बरिया आं मोजां मोनदों आरोना आरो बर्डारावहाय नै बेफोरबायदि दङ आरो सिम्पल बाट मोजां मिथिखायो दा सारारा पेन्ट माखौ होनो मिथियैफोरा मिथिनानै लाबानो जाबाय नै बेबायदि डिजाइनखौहाय सारारा पेन्ट होनो आरोना नै So next आनो जाहैबाय क्लासि मिसि फेन्सि गाउन नायनोसै माबायदि सफायदो ब्लेक कालारनि आरोना नै ओमफ्राय लं स्लीव्स नोंथांमोना आंखौ बांसिनानो आंनि भिडिअफोरखौ जुदि नायबाय थाखायोबा नोंथांमोना मिथिखायो आं बांसिन लं स्लीव्स गानो माने आखाया गिदिर नालाय माने बियो अनलि गाउन गोलाव ओमफ्राय सुरनि दङ आरोना बिथांमोना पेन्टबो हरफादों नामाथाय लेगिन्सबो हरफादों माने खिन्थु लिरनायावहाय गाउन बिदि लिरनाय दङ नालाय ओंखायनो आं सानदोंमा माने लेगिन्स फैफानाय नङादां होननानै स्ट्रेचेबल स साइजनि कुनु प्रब्लेम फैनाय नङा ब्लेक कालार दुपट्टाखौ देखायग्रोनोसै आङो वाव नै जितु दुपट्टा दङ सुरनि दङ बेयावहाय सिम्पल आरोना गेजेरनिया जस्ट ओरैनो कर्नारावहाय बर्डारा नै बेफोरबायदि मिरर वर्क खालामनाय दङ आरोना नै आयना फिसा फिसा मोजां नुदोंमोन आं बेखौ बहुत बेखायनो अर्डार खालामबाय आरो दा आंजों समायगोन ना समाया मिथिला सुरनिया एसे गुसुं आरोना बाराद्राय गोलावद्राय नङा माने एसे गुवार नालाय गुवारा बांसिन बेखायनो एसे गुसुं होबायदां आरो बाराद्राय गोलाव होनाय मोनबा आरो आख' फाख' जागौमोन नालाय आंनि इयाररिंसजोंबो मेचिं जालायलायदों जानोथो उनथिंजाय फिटा दङ आरोना बाट बारा डिप काट नङा आरोना एसे आं माने बांसिन बेक साइडखौहाय डिपखौ मोजां मोनो नालाय स आङो एसे एनैबाबोथ' फिटिं खालामनांगौ जाखायो खिन्थु आंना बांसिनानो एमा अनलाइनाव जुदि आङो बा दखानफोरावबो एम साइजखौ बायोबा डाइरेक्ट फिटिं जाखायो नै बेयो दायो जेनेबा फिटिं जाखादों आखाइफोराबो नै जेनेबा सुनायनि बायसासो फिटिं जादों आरोना ओमफ्राय बेखौबो फिटिं खालामनांगोन माने बेक साइडखौ एसे डिप खालामनांगोन नङाबा एसे बारखोखो नुयो नालाय ओमफ्राय फ्रन्ट साइडआवहाय नै बेबायदि आरोना बेयावबो मिरर वर्क खालामनाय दङ जस्ट गोजौसेमावल' बेखिनियावल' ओमफ्राय बाखिखिनिया सिम्पल आखाइयावहाय नैबे आखाइयावहाय साइडआवहाय मिरर वर्क खालामनाय दङ गाननो लुगैसोबाय आं माबा मोनसे अकेशन फैबासो गाननाय जागोन आरोना सालवारफोरखौ इमान आरो एसे गिदिर नालाय माहादो थांनायाव गाननो बाट बेफोरबा हले ओरैनो मार्केट सार्केट थांनायाव बा ओरैनो लोगोफोरजों माहाबा थांनायावबो गरमाव गानजागोन आरोना बेयो बाट बेयोथ' एसे गिदिर नालाय ओमफ्राय नैबे ब्लेक कालारनि फुल स्लिभ्सनि गाउननि प्राइसआ जाहैबाय 989 रुपिस खिन्थु जोंनि बेयावहाय बेखौ बायनांगौबा सिरियासलि गाइस 2000निखौबो एबभ लागोन माने 2000निखौबो बाराथार लागोन आरोना बेयावहा मोननाय नङा
ओमफ्राय नेक्स्टआवहाय नै नेक्स्टआ ओरैबायदि कालारा मोजां आं कालारखौ बिराद मोजां मोनदों पिंकबाबो पिस पिंक ना मा होनगोनथाय मिथिला बाट आं बेबायदि कालारनि लिपस्टिक बांसिन नायो नालाय माने लायो नालाय बेखायनो आं मोजां मोनो निउड बायदिबो नुयो आरोना एसे स' मोजां फार्स्टआवनो आं दुपट्टाखौ दिन्थिग्रोनोसै नै दुपट्टाया बाराद्राय गुवार नङा आरोना बेसांसां ओमफ्राय बर्डारावहाय नै बेबायदि होनाय दङ ओमफ्राय बेथिंहाय जेबो गैया बिदिनो सिम्पल आरोना बाट बियो नै मोजांथार कालारा जि मोजां निउड कालार पिंक आंनि लिपस्टिकजों मेचिं जादोंना नै नै स' नेका बेबायदि आरोना राउन्ड टाइप ओमफ्राय फुल स्लिभ अबभियासलि आंथ' फुल स्लिभ गानना मोजां मोनखायो आरो सामारावबो आङो माने सान टेन जाजानो गिनानैहाय फुल स्लिभखौनो गानो आरोना माने आंनि स्किना थाबनो सान्दुं खामो आरोना ओमफ्राय सान्दुं खामनानै माने बेबायदि नङा जे गुफुर मानसिया समायना गोसोम बा असाइस आं बेखौ बुंनो थाङाखै किन्तु माने एसे दा जों ब्राउन कालारनि न' स' दायो जों जुदि सान्दुं खामोबा पुरा सोमखेखे जायो बे सोमखेनिफ्राय बारग'बोनो बिराद टाइम लायो आंहा बेखायनो आं माने फुल स्लिभ्स गानो आरो सानस्क्रिनखौ एकदम लगायनाया बिराद गोनांथि गाइस नोंथांमोना न' सिङावनो था बा बाहेरावनो थां सानस्क्रिनखौ फोननाया बहुत इम्पर्टेन्ट स' नोंथांमोना जुदि गावनि स्किनखौ अनोबा सानस्क्रिनखौ फोननो दाबावखा आरोना नै एकदम माने रेजेंथार गस्लाया ओभार हेभि नङा ओमफ्राय बेयावबो एगेन फिटिं जागोन खोमा एम साइजनि बेबो किन्तु बेक साइडखौ आंनो गरम नालाय माने आं फुल स्लिभ्स गानगोन नालाय ओमफ्राय बेक साइडआ एसे डिप काट जायोबाथाय माने आङो एसेबाबो माने एसे थान्दा मोनगोन आरोना बेखायनो आङो बेक साइडनिखौ एसे हाहोगोन बाखि बेबायदिनो आरोना सिम्पल जेबो गैया गाहायावबो बिदिनो सिम्पल जास्ट नेकाल' नै बेबायदि आरो निउड कालारनि आं बिराद मोजां मोनदों बेखौ नि प्राइसआ जाहैबाय 407 रुपिस बेखौ नोंथांमोना सानगोन नामा 407 रुपिसाव मोनगोन होननानै मोना जेब्लाबो मोना बाट मिशोआवहाय मोनगोन स' नोंथांमोना अर्डार खालामनो गोसोबा आं डिसक्रिपसनावहाय गासैबो प्रडाक्ट्सफोरनि क'डखौ होनाय दङ थांनानै अर्डार खालामहैबानो जाबाय होमबानो मोनगोन ओमफ्राय लास्टआ वाव बेनि पेकेजिंआ मोजां नै सेन दंलायो मानोना आङो बेबायदि एक्सट्रा पेकेटाव दोननो थाखाय मोजां मोनो माने खननानै दोनबाबो ना बेबायदिबा आरामनि थायो आरोना नङाबाथ' हामा जाजोबो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय फुल स्लिभ्सआनो जागोन नै ओमफ्राय जस्ट फ्रन्टआवहाय नैबेबायदि टाइपनि आरोना कुर्ता सेट बेयावबो जेबो लेगिन्सबो गैया सारारा पेन्टबो गैया जेबो गैया नैबेबायदि गाउन टाइपनि मोनसे कुर्ता ओमफ्रायहाय मोनसे माबा फालि सुरनि दङ आरोना दुपट्टा ओमफ्राय जस्ट बेबायदि सिम्पल नेका बेबायदि ओमफ्राय जेबो गैया बिराद मोजां ओमफ्राय आखाइखौ बिराद मोजां मोनदों आङो आखाइनि डिजाइनखौ आरोना सुरनिखौ दिन्थिनो आङो सुरनियाबो एकदम सिम्पल ओभार बाराद्राय डिजाइन होनाय गैया आरोना बर्डारावहाय बेबायदि एमब्रयडारिनि
बिबारफोर दङ ओमफ्राय आरो मोनसे खोथाया जाहैबाय नै आर'नाइनि बायसा एसे नुहाङो आरोना बिबारखौ ओमफ्राय फालिया ओभारअल मोजां जेलदेब देब थायो नै बेबायदिबो लाजागोन आरोना मोजाङानो ओमफ्राय आरो बेबायदिबो लाजागोन बेबायदिबो लाजागोन सान्दुं बाराद्राय जाबा होनदो बेबो कालारा मोजाङानो ओमफ्राय नैबे पार्पल कालारनि कुर्ता सेटआ बेनि प्राइसआ जाहैबाय 667 रुपिस आरोना नोंथांमोना मोननाय नङा आरो बिराद मोजां बेयो पार्पल कालार नोंथांमोनाबो जुदि बेफोर आंनि प्रडाक्ट्सफोरखौहाय अर्डार खालामनो गोसोब्ला मोजां नुनानै जुदि पसन्द जाबायबा जल्दि थांनानै अर्डारखौ खालामहैदो डेसक्रिप्शनावहाय बेफोर प्रडाक्ट्सफोरनि मोनफा मोनफा कोड जिथु थायो बेखौहाय होनाय दङ आरो नोंथांमोना जुदि मिशो एपखौ इउज खालामनो रोङाबा आंनि डेसक्रिप्शनावहाय लिंकआ होनाय दङ बेयावहाय थांनानै आं जिहेतु कुर्ता नाम्बार 1 नाम्बार 2 होनानै आं कोड नाम्बार होनानै होखागोन स' बबे मोनसे कुर्ताखौ मोजां नुदों बेनि कोडखौ लानानै सार्च बाटनावहाय थांनानै सार्च खालामबानो बे आं अर्डार खालामनाय कुर्ताखौहाय मोननो हागोन आरो बेल' नङा गोबां नोंथांमोना मोननो हागोन मोजां बेखिनि आंनि पसन्दनिमोन आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय गाइस आं नोंथांमोननोथ' भिडिअ देखायखांबाय नैबेफोरखौ दा सोर खनगोन देलाय बुंलाय इमान मैलाला जाबाय इमान खस्थ' खालामो आङो आंनि भिडिअखौ एटलिस्ट खेबसेसो लाइक खालामना हो इमान खस्थ' खालामनानै दिन्थियो आं नोंथांमोननो